हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिडिअ इउट्यूब बनाय जाबाय बे समाव आं नोंथांनि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैबाय स' नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे बे भिडिअनि गासैबो लेटेस्ट आपडेटनि मोनसेबो मिस जाया आरो जाय बिथांमोना बे भिडिअखौ गोदान नायदों एबा चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे जेब्लानो आङो बेवहाय गोदानै भिडिअ आपलोड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन नोंथांमोना इमेलनि गेजेरजों खबर मोननानै भिडिअखौ नायनो हायो आरो गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो मानोना आङो जेब्लायबो बेवहाय गोदान जब नटिफिकेशन लेटेस्ट आपडेट बेवहाय आङो आपलोड खालामबाय थायो आरो लोगोसे हाजासे मानि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि उनाव एबा नायनायनि सिगां नोंथांमोननि ससियेल मिडियायाव बेखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बै मोनथियै सुबुंफ्राबो बे भिडिअखौ नायनायनि उनाव गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो बेनि थाखायनो नोंथांमोना नोंथांमोननि ससियेल मिडिया जेरै फेसबुक ग्रुप एबा WhatsApp ग्रुपआव बेखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो बे भिडिअनि लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो स' जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोन्दों जे डिस्ट्रिक्ट सेसन एन्ड जाज काछार डिस्ट्रिक्टनिफ्राय बेयाव अफिस पियननि थाखाय भेकेन्सि ओंखारनानै दङ बेनि थाखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ आंजों लोगोसे नायफालांनो हागोन जे बेवहाय मा दं बेसेबां पस्ट दङ जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोन्दों जे गोसो गुदुं व्यक्तिफोरनिफ्राय बेवहाय गासै 7टा जोङो पस्ट जोङो बेवहाय नुनो मोन्दों अफिस पियननि थाखाय जे बे 7नि गेजेराव जे इउ आर थामहिनबा आनरिजार्भनि थाखाय बेवहाय सादननि थाखाय बेवहाय दङ आरो ST हिल्सनि थाखाय बेवहाय सासेनि थाखाय रिजार्भेसन दङ आरो बे साख्रियाव बेसेबां सेलारि मोनगोन होननानै बुङोबा स्केल अफ पेआ जाहैबाय बेवहाय 12,000निफ्राय लानानै 37,500सिम मोननो हागोन आरो लोगोसे थागोन बेवहाय ग्रेड पे 3,900सिम जोङो बेवहाय मोननो हागोन आरो बे जबखौ एप्लाइ खालामनायनि जे बैसो सिमाखौ जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोन्दों सासे मानसिया बेखौ एप्लाइ खालामनोब्ला जे 18 बोसोरनि बैसोनि खम जानो मोननाय 38 बोसोर बैसोनि बांसिन जानो मोननाय नङा नाथायब्ला नोजोर बोनो गोनां बाथ्राया जाहैबाय SC आरो ST फोरनि थाखाय बेवहाय 5 इयार्स रिलेक्सेसन दङ आरो बेबायदिनो OBC आरो MOBC फोरनि थाखाय 3 इयार्स रिलेक्सेसन दङ जोङो बेखौ अलरेडि मोनथिगौ स' बेनिखायनो जोङो बेखौ एप्लाइ खालामनो हायो जाय बिथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो गोसो एडुकेसन क्वालिफिकेसनखौ जोङो नायोब्ला बेवहाय नुनो मोन्दों जे सासे मानसिया बेवहाय 8 पासब्लानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो मेक्सिमाम 12 पासफोराबो बेवहाय एप्लाइ खालामनो हायो नाथायब्ला हले बेनि गोजौसिनाव थानाय डिग्रिनि मानसिफोरा बेखौ एप्लाइ खालामनो मोननाय नङा स' दानो बेखौ माबोरै एप्लाइ खालामनांगोन जोङो बेखौ एप्लाइ खालामनांगोनखौ नायोब्ला नुनो मोन्दों जे बेवहाय जोङो एप्लाइ खालामनायनि थाखाय जे अफलाइन प्रसेस जोङो बेखौ जे मा खालामनांगोन एप्लाइ खालामनांगोन जे वर्किं आवार्सआव 10 बाजिनिफ्राय लानानै जे 3टा बाजिसिम जोङो बेखौ एप्लाइ खालामनांगोन थामहिनबा जोङो बेखौ अफलाइन एप्लाइ खालामनांगोन आरो एप्लाइनि वर्किं डेटआनो जाबाय 11/08/2020सिम जोङो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन जे जोङो बेवहाय निजेयैनो गावनो बेवहाय थांनानै ड्रप खालामहैनो हायो आरो जोङो पस्टनि गेजेरजोंबो बेखौ दैथायहरनो हायो आरो लोगोसे होनांगोन नोंथांनि WhatsApp मबाइल नाम्बार मानोना मबाइल नाम्बारनि WhatsAppनि गेजेरजों गोबां बेवहाय इनफरमेसन दैथायहरनाय जागोन माला कल लेटार खालामगोन मागोन बेफोरनि गासैबो डिटेल्सखौ बेवहाय मोननो हागोन बेनि थाखायनो जोङो मबाइल नाम्बारखौ बेवहाय होफानांगोन जेब्ला जोङो एप्लाइ खालामो आरो लोगोसे नोंथांनि गासैबो डकुमेन्ट्सफोरखौ सेल्फ एटास्टेड खालामनांगोन सेट अफ जेरक्स कपियावहाय जोङो सेल्फ एटास्टेड होनानै बेखौ जोङो पस्टनि गेजेरजों हरनो हायो एबा जोङो मा खालामनो हायो बेवहाय थांनानै वर्किं आवार्सआव जोङो थांनानै मा खालामनो हायो जे एप्लाइ खालामहैनो हायो जे बेखौ एप्लाइ खालामनायनि एड्रेसानो जाहैबाय जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोन्दों जे अफिस डिस्ट्रिक्ट सेसन एन्ड जाज काछार सिलचर जोङो बेवहाय एप्लाइ खालामनांगोन आरो डिउरिं अफिस आवाराव बेखौ एप्लाइ खालामनांगोन स' जुदि नोंथांमोना बे जबखौ जुदि एप्लाइ खालामनो गोसोब्ला नोंथांमोना गावनि क्वालिफिकेसनखौ गोरोबनाय मोनदोंब्ला नोंथांमोना बेवहाय अफिसियेल नटिफिकेसनखौ डिटेल्सै डाउनलड खालामनानै फराय मानोना आङो डिसक्रिपसन बक्सआव बेनि अफिसियेल नटिफिकेसनखौ होनाय जादों स' नोंथांमोना बेखौ डिटेल्सै डाउनलड खालामनानै फरायदो आरो एप्लाइ खालामदो स' बेयो नोंथांमोननि थाखाय मोनसे फिसा खौरांमोन जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम भिडिअखौ स' थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ बाय बाय